खुलुमबाय बयनिसिमबो दिनै दंफैयो आङो चिरां जिल्लानि भबानिपुराव। दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला अल आसाम गावबुरा हन्था चिरां जिल्लानि आफादगिरि नेहाथारि लिंहरनायलाय बे हिसाबैनो आङो दंफैयो। दा बिथांमोना फंनैसो मेसेज हरनो नागिरदों। दा मा मेसेज हरो आङो बिथांमोननिफ्रायनो मिथिनानै लागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन। दिनै जोङो नों फंबायखौ जोंनिसिम लेंहरनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोङो अल आसाम गावबुरा हन्था चिरां जिल्लानि आं नेहाथारि, बिथाङा आफादगिरि आरो बिथाङा लेङाइ आफादगिरि, लोगोसे जोंनि सोद्रोमा बिथांमोन आरो बाखि सोद्रोमा बिथांमोना बिसेस उसुबिदानि थाखाय फैजोबलायनो हायाखिसै। दिनै नोंथांनि चेनेलनि दारै जोङो जोंनि दुखु सुखुखौ जोङो एसे फोरमायथिहरनो सानदों। दे बेवहाय हानायमानि जोङो दिन्थिफुंजोबगोन। जों गिबियावनो जोंहा 2006 मायथाइयावनो बिटिसिआ लाट गावबुरा नांगौ होननानै मोनसे फोसावदिंखौ हरदों। बे लेखायै जोङो 2007निफ्रायनो जोङो जोंनि चिरां जिल्लाखौ जोङो बुथुम लाबायनानै एबा जोङो मोनसे कमिटि दानानै जोङो अल आसाम गावबुरा हन्थाजों लोब्बा लानानै जोङो 2018आव अल आसाम गभनिफ्राय पस्ट क्रिएट खालामनानै लाबोनो हादों। बे लेखायै लोगो लोगो जोंनि बिटिसि सरकाराबो 2019आवनो इन्टारभिउ लाहोयो जोंखौ। दा बे इन्टारभिउआव जोङो नियार एबाउट जोङो 70-80 जनसो होदोंमोन। नाथाय बिनि गेजेराव माखासे बैसोजों एबा डिग्रिजों क्वालिफिकेसनजों खाब जायैयाव जोङो एसे दोरोदै जोङो 28-30 जनसो जों दङमोन आरो बेनि गेजेराव जोंना 3सो मुंख्लं जालांबाय। आरो जोङो जि माबाखौ मा होनो पस्टखौ क्रिएट खालामनानै लाबोदों, बिनि गासिबो जोंनि डकुमेन्टसा जोंनावनो दंजोबखायोखा। जोङो बिटिसिनिफ्राय हरनाय एबा आसाम स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय एबा आसाम लेन्ड रेभिनिउ माबानिफ्राय हरनाय बेफोर डकुमेन्टसा जोंनाव गासिबो दंजोबो आरो मा। दा बिनिखायनो जोंनि बेफोरबायदि एफा गोबाव खामानि मावबोबाय थानायखौ जोङो दिनै दानि सोलिबाय थानाय सरकारनि गेजेरजों बा बिथांमोनखौ सरकारखौ जोङो खावलायोदि जोङो 2007निफ्राय खाथि बोयै जोङो 2018आव क्रिएट खालामनानै लाबोनानै 2019आव इन्टारभिउ होनानै दिनैसिम जोङो एपइन्टमेन्टखौ होआखै। दा बिनि थाखाय जोङो जोबोद खस्थ' भुगिनांनानै दङ। दा जोङो बेखिनिखौनो जोङो खावलायनो लुबैदों दानि सोलिबाय थानाय सरकारनिसिम, जाहाथे जोङो गिबियाव इन्टारभिउ होनाय बिथांमोन पास जालांनायफोरखौ जाहाथे एपइन्टमेन्टखौ होग्रोयो। बेखौ लोब्बा लानानै जोङो थांनाय डिसेम्बरनि 8 तारिखआव मानाव गेदेर लेन्ड रेभिनिउ EM सारनाव जोङो थांखांबाय। माखासे डकुमेन्टसखौ लानानै जों एसे गोसोखां मेम'रेन्डाम हैखांबाय। दे बेवहाय बिथाङा बुंदों, सारा बुंदों जे जोंनि मेम'रेन्डामखौ नायनानै गासैखौबो गोदानै लाफिनजोबनांगौ होननानै बुंनायाव जोंनि गोसोआ एसे दुखु जादों। मानोना जोङो 2019आवनो जों होखानायखा। बेनिखायनो जोङो एपइन्टमेन्टखौ जों मोनग्रोनांगौमोन। दा गोदानै लाफिननांगौबा जों आरो एसे हेरेसमेन्ट जालाङो। बिनि थाखायनो दानि सालायबाय थानाय सरकारनि बिटिसि सरकारनिसिम जोङो गुरैयै खावलायो दि जों अल आसाम गावबुरा हन्था चिरां जिल्लानिफ्राय जायफोरखि इन्टारभिउखौ होखानाय बिथांमोना जाहाथे एपइन्टमेन्टखौ मोनग्रोयो एबा बिथांमोननो होग्रोनांगौ होननानै जोङो गुरैयै खावलायो। आरो प्रयजन बदै जों सारमोननिसिम बा दानि सालायबाय थानाय सरकारनिसिम जोङो थांनानैब्लाबो रायज्लायनो होनानै जोङो खावलायो बा जोङो खावलायो। रायज्लायनो मोनोब्ला जोङो जोबोद गोजोननाय मोनगौ। दा बेखिनिखौ जोङो नोंथांनि चेनेलनि दारै जोङो फोसावहरबाय एबा मोनथिहरनाय जाबाय। गोजोन्थों।